लोगोफोर दि बर' बड' सिनेमा नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं दा आंनि बोरमाखौ देखायनोसै दसे सम नोंथांमोना आंनि बोरमाखौ नायबानो जाबाय नै खैथा दोङो नैबे फिसा टेक्लिक्लि नै मस्त दुस्थुथार नै बिनि नामा सुन्दुरि फिसानि नामा दुन्दुरि नैबे मैनारि नैबे मैनाथि बेनि नामा आरो सनालि नैनि आरो हिपक हेलौ हिपक ओ हिपक हिपक ओइ हिपक गासै माब्रै माबा नैबे खासि हिपका मा खावा मा नांगो नोंलाय सुन्दुरिया नै उन्तुरिया बेखिनियानो लोगोफोर आंनि बोरमाया आरो लोगोफोर नैबे आंनि दाउ कलार दाउआ खैथा गदो नायनि दुइताला बिल्डिं नैयाव गाब दासो मोनसे बानायना होदों नैबे खैथा जाखो दाउदिया दैब्रै मासे गबाय थादो लोगोफोर मासे गबाय आरो दासो नै आरो गथ' फिसाफोरा मा खेला गेलेदों नै नायलाय नै मा खेला बियो मा खेला इयो हा मा जोलालै खेलानि नामानो जोला हो मा जाखो नोङो मा जालायखो नोंसोर दे खुलुमबाय रायजोफोर दे खुलुमबाय लोगोफोर दे खुलुमबाय लोगोफोर दे मा दुस्थु गोजालै नि दे मा खालामदों नोंसोरो